आर'जगाबो नोंखौनो आफा आन्थु खेरायना गोरबो बिखा नोंनो बावहरना आफा बोराइ बाथौ सोरजिगिरि जथा सेरजा सिफुं गंगनानि देंखोजों आखायाव बिबार लाना खुलुमहरो जों नुजाफै आफा नों गोथार मंगलबारनि गोथार बे खेराइसालिया मुलुग संसारनि बे खोमसि दौलेङा दाखोलै जोंनि जिउमाखौ सिजौ गुदियाव नोंखौनो नेनानै दङ जों आरज गाबनानै नाजावदो बोर सास्रिदो जोंखौ अननानै आलारि बाथि सावनानै बिबार बेसाद बावनानै खुलुमबाय आफा जोंनि अगियान खर'नि जेंसिखौ फोजोनहोफै आफा जोंनि नखर संसारखौ आफा सोरां होफै थाबाय था नों आफा जोंनि खेराइसालियाव नुवाब्लाबो सिबिगोन जों नोंखौनो अरा दिन्थिहरदो फोरोंहरदो जोंनि साननायखौ अराय नों जाफुंसार हरदो गियान सोरां बयनोबो आफा मुलुगाव